लोगोफोर आङो बिगुरखौ लेमखांजोब्बाय आरो ना मैयाबो जानोसै खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय ओमफ्राय दा जोङो बिमा फिसा एकदम फोथारखै बानानै थांगासिनो आरो माइ गायखांनाया सानब्रै सानबासो जाबाय आरोना फोथारखै खनसेबो थांनो मोनाखै अखा हाबाय थानायखायनो आङो थाङाखै आरोना मानो होनोबा नैबे बे लामाया जोंहाना जि दै जायो आरोना हाब्रु जायो ओमफ्राय दा एसे दिनै सान्दुं दुंनायखाय राननायखाय जोङो बिमा फिसा ओंखारबोबाय आरोना फोथारखैजा इखैल' बेरायनो बांसिन फैनाय जायो आरोना बेलेगाव थांनाय जाया ओंखायनो अखा हाबाथाय माने बेरायनोनो मोना बायदि आरो ओमफ्राय दा बिमा फिसा ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय भिडिअआ माबायदि जादों कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअआव मा मा देखायनो हायो देखायनोसै आरोना आङो थास' आइथें खामानि गोसोखौ खाना मोनाखै आङो मार जागोन बा आबैनि दाउ होग्राया दाउआ दासो खान्दुं गोसाखाय एसे एराखै फुंनिफ्रायनो होना जबाय आं आबौनि दान्दा दाउ होग्रा बेबायदि खामानि गोसाथ' माइ गायनो थांनो हाजा बिरबोर माबाया गैला नामा एन्जरा माथो नुवाखै बेनो एन्जर जाय बिर' इयासो फैदो माखोबा आबैलानि एन्जरनि आजा लामाखैनि नाला स्लामदो ओंखामबो जायो नामा ए नै एन्जर फिसिदो नै मानै दाउ बिमायालाय इयावनो दैदो ना मालै थाइजौआनो र' थाइजौआ गाहाय गाहायावनो दंथारो मोनजोब्बाय थाइजौसो हानबाय गाहाय गाहायावनो दंथारो नै जानोसै थाइजौ जानोसै हाथाय जानो नोंबो जानो थाइनैसो होबाय थाइनैसो होबाय नोंबो जानो थाइनै थाइसेया अबेबा गोमाबाय माथो मामि नोंबो हाननो थाइजौ हो नोंबो हाननो अ नैया थाइसेया इयाव दोन्दोंमोन आङो थाइथाम जाबाय आरो हानबावनि गाहाय गाहायावनो दं नै नोङो फैनाङा थाइजौ सिङाव आथा सिरियो आथा सिरियो फैनाङा सान्दुङा ओरैबायदि गोसा आरोना थाइजौसो माबाखौ थाइजौ बिफांखौ होननानै थाइजौ फिथाइ मोजां नुनायखाय थाइजौसो हाननानै लानानै फैबाय आरोना फोथाराव थांदिया आङो सान्दुं गोसाखाय गथ' लानानै
फोथार सेराव गलि दंमोन गलियाबो बायबाय आरोना ओमफ्राय बेहाय साया मोजां आरोना ओमफ्राय गलियाबो बायबाय नालाय आङो थांलिया जिरायनो जायगा गैया नालाय थाइजौखौनो जाहैनोसै आरो न'आव थांनानै नानिता थाइजौखौनो जाहैनोसै ना जोङो थाइजौ जागोन ना जाया नोंलाय जाताय जागोन जानितिया थाइजौबो जाया खान्थालबो जाया आरो मानोथाय फिथाइ सामथाइ जानोनो नागिरा मानोबा गथ'आ बिदि थाइजौ खान्थाल जानोबाथाय गोदोनिफोरखौ गोसोखांलायो आरोना गोदो उन्दै समनिफोरखौ जों उन्दै समनि माने सिख्ला समनिफोरखौ लोगोफोरजों जमा जमा खान्थाल थाइजौ जानाय न' बेराय दाथ' बहा बिदि मोनजाबावनोना हाबा जानानै बहा मालायनि न'आव थांबावनो आजिखालि मालायनि न' थांनानै बेरायनानै इदि जालाय लोंलायानो गैला मालाय सिख्ला समावसो बेफोरबायदि बिराद इन्टारेस्ट जायोमोन आरोना न' थांनानै बेरायनानै थाइजौ खान्थाल जमा खाजि हानानै जानाय दाथ' बिदि गैला आरोना बेरायनो मोनला लोगोफोरखौबो मोनला लोगोबो मोनला न'आव थांबाबो लोगो मोनबावासो आरोना गावबा गाव हाबा जाहैजोब्बाय लोगोखौनो मोनलायलायला लोगोफोरखौबो लोगोफोरा आङो बिगुरखौ लेमखांजोब्बाय आरोना ओरैबायदि गोमोन गोमोननिया tonjilani खिस्रायनाय जायो बानलु होबा नै आहाबो जानोसै गोमोनबाबो गोखै ना ओमफ्राय नोंसानि जिगाब खाथेनाया एसे गोखै जाखायो